हेल' लोगोफोर, welcome back my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दायो मोनसे जायगायाव फैदों आरोना। बेखौ मा जायगा इसेबां माने आंबो मोजां मिथिया, खिन्थु एयारपर्ट गुदियाव आरोना, एयारपर्ट खाथियावहाय, जोंनि अरुणाचल ओरै एयारपर्ट गुदियावहाय, हाजो सेरावहाय, दैसायावहाय नै हाजोआ बिदि आरोना। जोंहा मामामोननि एसे मिटिं दं आरो, बिसोरो अंगनबादि वार्कारफोरनि दिनै एसे मिटिं लागोन। माने मानो हाजोआव लादों होनोबा, बिसोरो बिसिना सुपारभाइजारा, माने मेमा, बिसिना लिडार, माने गोजाननि ना, हाजो माबा ओरै गामि माबानि नालाय, थ' हाजोफोरखौ बिराद मोजां मोनो। खिन्थु केन्द्रआवसो, माने सेन्टारावसो खुंनांगौमोन आरो मिटिंखौ। खिन्थु बियो मा होनबाय, मा पिकनिक जानाय सिस्टेमै मिटिंबो जानसिगोन, ओमफ्राय एसे बेरायनोबो मोनगोन, एयारपर्टखौबो एसे बेरायनोसै, नायथिंसै होननानै बिदि खालामदों आरो। थ' लोगोफोर, बिदि आरोना हाजोनि भिउफ्रा बिदि। खामानि मावगासिनो ओइ नै आनैमोना, आइनि माबाफ्रा, पार्टनारफोरा ओरै नायमोना गोजौआवहाय बायदिसिना मैगं थाइगं बासिगासिनो आरो। आं एसे बेरायनोसै, आंहाथ' खामानि गैया नालाय, बिमाखौसो दोनबोनाय। बिदि माखासे फैबावाखै, दंबाव। लोगोफोर, जायगायालाय समायनायानो, पिकनिक जानो थाखाय मोजाङानो जागोन आरोना, मोजाङानो आरो, मोजां जागोन, माने मोजाङानो जायगाया, मोजां, फैनो हागोन। ओरै बिथोरावबो थांबावनो हायो, थांबावनो हागोन आरोना बिथोराव। खिन्थु बिसोर बारा बिथोर थांला होननानै थाङासै आरो। बाखि ओरै बिथोराव बेसेबां दैसा दं, बेसेबां ओरै बिथोराव जाहैनो हायो आरो। माबा माने बिसोरो स्कुटि लाबोदों, माबा लाबोदों नालाय, बे दैखौ बारहोला होननानै बेयावनो जाबाय आरो। दैखौथ' सम मोननै खननै खनथामानो बारबोबाय, होमबाबो बिनिफ्राय बारला होननानै थाङासै आरोना लोगोफोर। खारन बिसोरो सोरबा स्कुटि एसे दासो रोंहांनाय मानाय इदि, आरो सोरबाना दोनबोनाय, आरो सुपारभाइजार मेमनाबो माबासो नालाय, बिदि दोनबोग्रासो दं नालाय, ओंखायनो बिथोराव थांला होननानै बेयावनो रेडि खालामबाय आरो ना। मा रेडि खालाम। मबाइल थुगासिनो सोर। लेखा फरायदों मादैमोना। सोरबा लेखा लिरदों, सोरबा मैगं हादों, सोरबा ओंखाम संदों। मादैया मैगं हादों। पिकनिक मिथिङाबो नोंसिना पिकनिकआवबो जालायोबा हाजो खर'आव। आनै, ओंखाम मोनबाय? ओंखाम मोनबाय औ, दालि रुदों। दालि रुदों। मा बायद'आ बेदर लांदो, बेदर लांदो। ओंखाम लाब्रा दालि साला फुरा रेडि खालामखांजोब्बाय नै बिमा हान्जाफ्रा। जा मोनो। बहा नागिरबाय थानो हानो बेयाव दा। जाय जाय मानसिनाव फैसा होआ बिसिनाव माबा मोनसे खांबाय ओंखाम जानो रेडि जाजोब्बाय नै। नंगौ, एबार जाय जाय मानसिया गावसोर फैसा होआ बेनाव माबा मोनसे मानसिनि मोखांखौ नाया, मोखांखौ नाया, आंना जा खोस्लि। मा होनदों? आंनि बेदर। लाखादों आं गासिखौबो ओंखाम जानायनि। माखासे आं बायदि ड्राइभारफोर आरो बेफोरो। আপুনি তো নহয় চাগে অংগনবাড়ী ৱৰ্কাৰ?